जायो मानोथो बिदि जायो Hello, please like. Welcome to live shot. Remember to God. Hello, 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 hello. Fैला lang live stream दिनैनिफ्राय सानसेफोराव आंना लाइभआव फैला मा जाबावगोन आंखौ एसेबां नायनो बाथारबाय मानसिफोरा गाबनो ओंखारबायलां जा मैना अफिसियेल फैदो हाय हेल' आब' होनहरदों हाय आगै रावबो गैया सं फैथारला आंनि लाइफआव फैयाखै रावबो नोंल' फैबाय दासो थेंक इउ आरोना आगै गुड मर्निं होनहरदों गुड मर्निं टु ओंखाम जाबायना जायाखै मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो बिबि ब्लग फैदो जोंहा हाय होनहरदों हाय बिबि ब्लग आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दावराव लुकास मसाहारि गुड मर्निं मेडाम होनहरदों जोंहा गुड मर्निं लुकास मा खबर मयना अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब' जोंहा ओंख्रिया आलु बाथोनसोमोन ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आगै मयना बिबि ब्लग लाइक होबाय फेन होनना बुंदों थेंक इउ स' माच आरोना लाइक होनायनि थाखाय आरो सोरबाफोर लाइक होआखैब्ला अननानै लाइक होनानै दोनदो प्लिज कमेन्ट खालाम लाफा मैद्रुमोन आब' औ जोंहा मयना अफिसियेल लाफा मैद्रुनो आरोना लाफा मैद्रुखौनो जानो लुगैबाबो मोनला सं लाफायानो गैला आरोना बाजारावबो ओंखारथारला हेल' थांजोब्बाय नामा आगैमोना दसेनो लाइक होना गालां आरोना थांदोंब्ला लाइक होनानै गालां अननानै जोंहा मयना अफिसियेल लाइक हरबाय होनना बुंदों जोंहा थेंक इउ आगै मयना लाइक हरनायनि थाखाय सोमो सोमो मोनो
मोजां मोनलायनाय। अन्जना बर' मा खालामदों आब' सना? आङो दङ आरोना दसे ओरैनो सम मोननायखाय लाइफआव फैदों आगै। ओमफ्राय मा खबर? सन्जना लाइफआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय मनिका बर' हेल' आब' होनहरदों हाय आगै। आंनिया माने गोदान फैफिनबाय आरोना नेटानो ना बैसागो नांहांबायना नांहाङाखै नोंसोरनाव आगैमोननाव? बैसागो मोनफैसिगोन ना। अन्जना बर' मा ओंख्रि जाखो आब'? जोंहा ओंख्रिया आलु बाथोनसोमोन आरोना एख' गैया आलु बाथोनसोमोन। ओमफ्राय दा सानजौफुआव संथ'वाखै। मैना अफिसियेल मोजाङानो गाराङा। आंना गाराङा आंना गाराङा हांसो गारमासो मोजां नङा। फै अ दोन ओमफ्राय अबाव लांनांगो अबाव होनबानोथ' थांनाङा जेरावबो इयावनो था। बाबु सनालाय बाबुआ दङ आरोना दङ गेलेबाय दङ। बाबुआ गेलेबाय दङ। हा अ सन्जय अम्बालिया हाय होनहरदों। मा इयो कारत हाय सन्जय अम्बालिया थेंक इउ। सन्जय अम्बालिया নিউ হয় নেকি? নিউ যদি প্লিজ সাপোর্ট করে দিবা। হা ओमफ्राय लाइकखौ मानो सेरदो? टसा खोमोर हरसं मबाइलखौ माबा माबि थुजोबबाय दसेनो लाबो होफिनगोन आङो। बिदि थुआ जना नाय दलद जना नाय। मनिका बर' अन्जना अननानै सापर्ट खालामदो होनना बुंहरदों जोंहा। प्लिज बेक खालामफिनगोन। जोंहा मनिका बर'आ अन्जना आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। अननानै सापर्ट खालामना होदो ओमफ्राय बेक खालामफिनगोन होनना बुंहरदों। सापर्ट खालामना होदो आरोना। था मेरि सिं मनिका आं साबस्क्राइब खालामबाय होनहरदों जोंहा मेरि सिंआ मनिका आगैखौ साबस्क्राइब खालामबायनो आरोना। थेंक इउ आरोना साबस्क्राइब खालामना होनायनि थाखाय। अन्जना बर' जागोन दे मनिका आगै होनहरदों जोंहा जागोन दे होनहरदों आरोना। दिपालि बर' फैबाय जोंहा गुड मर्निं आब' होनहरदों। गुड मर्निं आगै दिपालि थेंक इउ आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय मा खबर होनहरदों मोजां आरोना। जोंहा ओंख्रिया आलु बाथोनमोन आरोना। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो? मनिका थेंक इउ मेरि होनहरदों जोंहा मनिका गैया मेरिखौ। दिपालि बर' लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय। हेल' दिपालि होनहरदों जोंहा मनिका बर'आ दिपालि आगैखौ हेल' होनहरदों।
उम दिपालि बर' जोंहा भिन्दि भाजा बिलाहि बाथोन। नंगौ नामा? भिन्दि भाजा बिलाहि बाथोन आरोना। मनिका बर' मा खबर दिपालि होनहरदों जोंहा मनिका बर'आ दिपालि आगैखौ मा खबर सोंहरदों। दिपालि बर' मनिका जिउ मा खबर होनहरदों जोंहा दिपालि बर'आ मनिका आगैखौ मा खबर सोंहरफिनदों आरोना। खबरा मोजां दे होनहरदों जोंहा दिपालि आगैना खबरा मोजांनो। ओमफ्राय मनिका आगैनिया मा खबर खोन्थाहरलायदो। मनिका आगैनिया गेजेरावनो दिपालि सना होनहरदों जोंहा दिपालि दिपालि सना गाज्रि मोननाङा दे आगै खनदो आं ओरैनो खनना नायदो। दिपालि सना नामा मोजांथारना। दिपालि बर' मा ओंख्रि जाखो जिउ मनिका सोंहरदो मा ओंख्रि जानाय जोंहा मनिका आगैया खोन्थाहरदो। मोना आब' होनना दङ। दिपालि बिखुंगुरा मानो लाइभ होआखै नुथारला माथो बिखुंगुरखौ जानो जोंहा बिखुंगुरा बिजिफोर जानांगौ। फैयाखै आंनावबो फैयाखै आरो ना। एम आर सोमखोर फैदो जा मिस्टार सोमखोर हाय होनहरदों हाय मिस्टार सोमखोर आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय। ओमफ्राय मा खबर दिपालि बर' मनिका दाखालि गोदोमोन टाइम मोनाखैनो। दाखालि होदोंमोन टाइम मोनाखै जानांगौ। बेस्थ' जानांगौ। मनिका बर' जोंहा ओंख्रिया आलु दावदै टमेट' बाथोन खुसिया भाजासो वाव आगै बेसेबा गोबां गोथाव बेसेबा गोबां आरोना आरो गोथावबो होनलाय। दिपालि बर' अनजना आंखौबो सापर्ट खालामना होदो दे अननानै जोंहा अनजनाया थांबायना थाङाखै प्लिज कमेन्ट खालामहरदो अनजना आगै जेरावखि थाया मानो नोंखौ बारे बारे खावलायहरदों अननानै कमेन्ट खालाम आरो जा सापर्ट गैया सापर्ट खालामनानै होदो। मिस्टार सोमखोर दिपालि आब'आ सिनायदों आंखौ होनना सोंहरदों जोंहा मिस्टार सोमखोरा गैया दिपालिखौ सिनायदों नामा सोंहरदों सिनायदों सिनायाखै खोन्थाहरदो। दिपालि बर' मिस्टार सिनायाखैनो जोंहा दिपालि बर'आ गैया सिनायाखैनो आरोना सोर जानांगौ खोन्थाहरलायदो सिनायाखैनो। Tenang dong kada. Dawai di sini katu. Sini kati. Pena aku nangalang. Ha? Oh, sekalian nunga. Sili kati. Paul Dehan, good afternoon. My sister and friend, how are you? Oh, good afternoon. अभी नाउ गुड आफ्टरनून नहीं है हमारे पास तो अभी मॉर्निंग हुआ है मॉर्निंग देहान जी नाउ मॉर्निंग टाइम है हमारे यहाँ हाउ आर यू आई एम फाइन थैंक यू पॉल देहान जी मिस्टर सोमखोर ब्लगआव दंमोन नों आं बेयाव गोदान चेनेल जोंहा मिस्टार सोमखोरा गोदान आरोना बेजोंबो जुदि सापर्ट गैयाबा अननानै सापर्ट खालामना होदो आगै सोमखोरा। पल देहान नमस्ते एवरीवन होनहरदों नमस्ते सब लोग को भी पल देहान ने नमस्ते किया है। दिपालि बर' नंगौ नामा आगै होनहरदों जोंहा दिपालिया सिनायबाय आरोना दिपालि बर' दे आंखौबो सापर्ट खालामना होदो दे बे मिस्टार आगै होनना बुंहरदों जोंहा सापर्ट खालामना खावलायहरदों आरोना
मिस्टार सरि मनिका बर' मिस्टार सोमखोर सापर्ट खालामदो अननानै प्लिज बेक खालामगोन होनहरदों जोंहा पल देहान 5:43 AM 5:43 AM जाबाय जोंनिथिं अभी कितना हुआ है AM ना PM अभी तो हमारा यहाँ 10:12 AM हुआ है AM मॉर्निंग हुआ है पल देहान लिंक होदों जोंहा पल देहाना अननानै थांनानै पल देहाननिखौबो सापर्ट खालामनानै होदो ओमफ्राय पल देहानाबो खालामगोन आरोना बे मिस्टार सोमखोर ओं होनहरदों मेरी सिंह दिपालिखौबो सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों जोंहा मेरी सिंहा दिपालिखौबो सापर्ट खालामबाय आरोना जेरै मा जाखो बाबु खिखांबाय खिखांबाय र' औ औ दे अ सोरबा आंजों लोगो जानोबा कमेन्ट हरना दोनहर आंबो थौ मोसाहारि ब्लग हाय फ्रेन्ड मा खबर होनदों मोजां आरोना एन मोसाहारि थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर नोंहा ओमफ्राय लोगोफोर अननानै नोंसोरो कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामलायबाय थाथ' आं दसे आरोना दसे बाहेरायाव थांथ'नि ओमफ्राय नोंसोरो कमेन्ट हरनानै सापर्ट खालामलायबाय थाथ'दो गोलाव जालांबाय नामा ने कमेन्टआ दिपालि बर' इमोनना मेरि कमेन्ट हरदोंना आंनाव फ्रेन्ड होनना बुंहरदों जोंहा मेरिखौ सोंहरदोंमोन आरोना थांजोब्बायसो नामा आगैमोना थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट हरफिननो हासिगोन जायाखै आं नोंहानिखौ जायाखै आं आंनिखौसो जादों नोंहानिखौ जायाखै होनदों
मेरी थैंक यू दे होनना बुंहरो जोंहा एन मोसाहारी मोजां आंनाबो होनहरदों मेरी सिं वेलकाम दिपाली होनहरदों जोंहा मिस्टार सोमखोर दिपाली आब' आं हराव बानायगोन नोंखौ होनना बुंहरदों जोंहा हराव बानायगोन आरोना मिस्टार सोमखोरा गैया ओमफ्राय मनिका बर' सोलायलांबाय बर' हेल' एन मोसाहारी सापर्ट गैया सापर्ट खालामदो बेक बेक खालामगोन फुल है सिरि थाना मानो इदि दावराव खालामबाय थायो आं जाया होनदोंना बेक खालामगोन होनहरदों आरोना जोंहा मनिका आगैया एन मोसाहारीखौहाय दिपाली बर' मिस्टार आगै अके होनना बुंहरदों जोंहा ओमफ्राय दिपाली बर' मेरिया नोंहाबो चेनेल दं नामा फ्रेन्ड होनना सोंहरदों जोंहा मेरिया दङ नामा मानो एसेबां उसुखौ खालामबाय थायो थांबाव डिस्टार्ब खालामनाङा हो जा लोंखा मबाइला हारसिं गाबबाय दं नोंहानि मबाइला हारसिं गाबबाय दं दिपाली बर' मेरि बहानि मोनलाय नों फ्रेन्ड होनना सोंहरदों जोंहा मेरिया अबेनि मोनलाय सोंहरदों आरोना अन्नानै मेरिया गे थाङाखैब्ला कमेन्ट खालामना खोन्थाहरदो मिस्टार सोमखोर बेयावसो थांगोन होनहरदों ओमफ्राय मिस्टार सोमखोर मनिका आइया मनिका आइया दंखायो आंजों होनहरदों नामा मनिकाया दंखायोनो आरोना ओमफ्राय जुवेल बसुमतारी आइ लाभ इउ दिपाली होनहरदों जोंहा जुवेल बसुमतारी फैबाय थेंक इउ स' माच जोंहा दिपाली आगैखौ आइ लाभ इउ होनहरदों बिबार हरदों आरोना ओमफ्राय एन मोसाहारी ब्लग ओंखाम जाबाय नामा फ्रेन्ड होनहरदों जोंहा ओंखाम जाखांबाय आरोना आलु बाथोनसोमोन ओमफ्राय आगैया जाखांबायना जाखाङाखै मनिका बर' गोदा बायदि मोनदों आं आगै मिस्टार होनना बुंदों मेरिसिं आं गसाइगाव दिपाली आरो आंना चेनेल गैया जोंहा मेरिसिंना चेनेल गैयानो आरोना गसाइगावनि होननानै बुंहरदों ओमफ्राय जेबो नङा अन्नानै सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरोना मेरिसिं आगैया चेनेल गैयाब्लाबो दिपाली बर' जुवेल जिउ मा खबर होनदों जोंहा दिपाली आगैया जुवेलखौ मा खबर सोंहरदों दिपाली बर' मेरि नंगौ नामा आं तामुलपुरनि होनहरदों जोंहा दिपाली आगैया तामुलपुरनिनो आरोना मनिसा ब्लग एम हेल' आब' सना होनहरदों जोंहा हेल' आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर जोंहा हाय दिपाली सना होनहरदों मनिसा आगैया मेरि सिं अके दिपाली होनहरदों जोंहा मेरि सिं ओमफ्राय जुवेला मा कमेन्ट हरदोंमोन दानबाय आरोना ना सजा फैयाखै मोनथिला दिपाली बर' मनिसा जिउ होनहरदों जोंहा दिपाली बर' मेरि होनहरदों मनिसा ब्लग जुवेल फेन सापर्ट खालामना होदो अन्नानै होनना बुंदों जोंहा मनिसा गैया जुवेल बसुमतारीखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सापर्ट खालामना होदो अन्नानै एन मोसाहारी ब्लग आंहा दासो संगासिनो दं फ्रेन्ड जोंहा एन मोसाहारिया संगासिनो आरोना जोंहा दाबो संथ'बावाखैसो दायो संसै आरोना मनिसा ब्लग खाम जाबाय नामा दिपाली होनना बुंहरदों ओंखाम जाबाय नामा सोंहरदों आरोना जोंहा मनिसा गैया दिपाली बर' मनिसा जाथ'वाखैनो जिउ होनहरदों जोंहा जाथ'वाखैनो दिपाली बर' जुवेल थांबाय नामा है जोंहा जुवेला थांबाय ब्लग एन मोसाहारी अन्नानै फेन जादों होनना बुंहरदों आरोना जोंहा मनिसाया एन मोसाहारीखौ फेन जानो थाखाय खावलायहरदों मनिका बर' आब' आं ओंखारथ'नोसै कारेन्ट गैया फन चार्ज गैला दे होमबा जेबो नङा आगै थेंक इउ आरोना दसे समल' फैबाय बिदिनो दायो बोथोरा बार अखानि थाखायनो कारेन्टआ थाया जाबाय दं जोंथिंबो मिस्टार सोमखोर मनिका बर' मोनबाय
मोनबाय नामा होनना सोंहरदों जोंहा मिस्टार सोमखोरा मनिका बर'खौ मोनबाय नामा होनना सोंहरदों आरो ना माखौबा मोनबाय होननायखौ मोनथिला। जुवेल बसुमतारी मोजां दिपालि होनहरदों जोंहा थाङाखै जुवेल बसुमतारिया मोजां होनहरदों। मनिसा ब्लग मा ओंख्रि आब' जोंहा ओंख्रिया आलु बाथोनसोमोन आरोना ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय? जुवेल बसुमतारी अके मनि होनहरदों जोंहा। दिपालि बर' जुवेल अ मोजां जागौ दे होनना बुंदों। एन मोसाहारि ब्लग अके मनिसा बर' फ्रेन्ड खालामगोन। जोंहा एन मोसाहारिया मनिसा बर'खौ फ्रेन्ड खालामगोन होनना बुंहरदों आरो ना। मनिका बर' मिस्टार आं नायाखै दा नायगोन आं आगै मिस्टार होनना बुंहरदों दायो नायगोन होनना बुंहरदों आरो ना जोंहा मनिकाया। जोंहा केलाब्रा फैबाय नै जोंहा केलाब्रा आगै फैबाय। हाय दि गुड मर्निं होनहरदों गुड मर्निं आगै थेंक इउ स' माच नों फैनायनि थाखाय। ओमफ्राय दिपालि बर' जुवेल आंजों लोगो दंना गैयामोनलाय आं गैयाबा सापर्ट खालामना होदो दे अननानै होनना बुंहरदों जोंहा। सापर्ट दंना गैया चेक खालामनानै अननानै सापर्ट खालामना होदो जोंहा जुवेलखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना गैयाब्ला। मनिका बर' एन मोसाहारि अननानै सापर्ट खालामदो जोंहा मनिका बर'आ एन मोसाहारि आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। केलाब्रा गोदानफोर दंबा फ्रेन्ड जादो दे उरां फारांनो होनना बुंहरदों जोंहा। केलाब्रा आगैदोबो सोरबाफोर गोदान दङब्ला सापर्ट खालामदो आरो ना सापर्ट खालामना होदो। मनिसा ब्लग एन दिपालि अखा हायाखै नामा सोंहरदों जोंहा दिपालि अखा नायाखै सोंहरदों। जोंनिथिं हादोंमोन आरो ना मैया बेलासियावबो बार फैदोंमोन ओमफ्राय हराव हादों ओमफ्राय दायो हाथ'वाखै। ओमफ्राय दिपालि आगै मोनथिं हादोंना हायाखै मनिसा मोनथिं हादोंना हायाखै अननानै खोन्थाहरदो। एन मोसाहारि ब्लग अके मनिका बर' फ्रेन्ड खालामगोन दे होनना बुंहरदों जोंहा एन मोसाहारिया। जुवेल बसुमतारी दंखायो दिपालि सना होनहरदों जोंहा दिपालि आगै सनानिया दंखायोनो जुवेलनियाव। मनिसा ब्लग औ आंजों दंना गैया जुवेल गैयाब्ला फेन जादों होनहरदों ओंलै अ जोंहा मनिसा ब्लगआ जुवेलखौहाय दंना गैया सोंहरदों गैयाब्ला फेन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना। मनिका बर' जुवेल फेन गैयाब्ला फेन जादों होनहरदों जोंहा मनिका बर'आबो। मनिसा ब्लग दिपालि होनहरदों जोंहा दिपालि आगैया थांबायना थायाखै थाङाखैबा कमेन्ट खालामहरदो। जुवेल बसुमतारी मनिसा ब्लग एम साब खालामबाय नोंखौ होनना बुंहरदों जोंहा जुवेल बसुमतारिया मनिसा ब्लगखौहाय मनिसा ब्लग एमखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना। थेंक इउ आरोना सापर्ट खालामना होनायनि थाखाय। केलाब्रा जुवेल नों आंखौ बेग हरासै नामा प्लिज बेग होनहरदों। जोंहा केलाब्राया जुवेलखौहाय बेग हरनो थाखाय खावलायहरदों आरो ना। दिपालि बर' ओम जुवेल आं दाना बारा भिडिअ लाबोआ होनना बुंहरदों जोंहा। आंबोथ' ब्लग भिडिअखौनो होनाय जाथाराखैयाना सर्टल'सो होबाय दङ। गोबावानो जाबाय ब्लग भिडिअ होयैया ओमफ्राय भिडिअआलाय दङ एडिट खालामबानानै होआखै भिउसबो फैया नालाय ओंखायनो होनो बाग्रा जाबाय। भिउसानो फैला। दिपालि बर' मनिसा गैथ'वा होनना बुंहरदों जोंहा। दलद था दलद था।
मिस्टार सोमखोर दिपालि आब' मोनबाय नामा होनना सोंहरदों जोंहा मिस्टार सोमखोरा दिपालि आब'खौ मोनबाय नामा सोंहरदों केलाब्रा निउ एलबाम कभार होबाय आं नायलायदो एसे रां उरां फारांनो अके जागोन औ जोंहा केलाब्रा आगैया निउ एलबाम कभार भिडिअ होदोनो अननानै गासिबो थांनानै नायहैदो आंबो दाहाय नायगोन दलद था नेपालि बर' मिस्टार आगै होनहरदों जोंहा मनिसा ब्लग थेंक्स वेल आंबो खालामबाय जोंहा मनिसा ब्लगा थेंक इउ होनहरदों गावबो खालामबाय होनदों आरोना जुवेल बसुमतारी मनिकानिखौबो साब खालामबाय जोंहा जुवेल बसुमतारिया मनिका आगैनिखौबो साब खालामबायनो आरोना मनिसा ब्लग आं जोंनाव अखा हासोदों दिपालि होनहरदों जोंहा मनिसा ब्लग आगैमोननाव अखा हासोदोंनो आरोना जोंहा मनिसा ब्लग आगैया अबे जायगानि अखा हासोदों मिस्टार सोमखोर आं नोंखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक जोंहा केलाब्राया मिस्टार सोमखोरखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों जेरेमिया राभा दिपालि बर'खौ सापर्ट होबाय होननानै बुंहरदों जोंहा जेरेमिया राभाया दिपालि बर'खौ सापर्ट होबायनो आरोना दिपालि बर' मिस्टार आगै गाबोन होगोन दे होनना बुंहरदों जोंहा मिस्टार आगै गाबोन होगोन दे होनना बुंहरदों दिपालि बर' आगैया एन मोसाहारि ब्लग सोरबाफोर आंजों फेन जानोबा कमेन्ट हरना दोनहर आं गासैखौबो खालामगोन जोंहा एन मोसाहारि आगैयाहाय सोरबाफोर सापर्ट खालामब्लाथाय कमेन्ट हरना दोनहरनो खोन्थाहरदों आरोना गासैखौबो बेक खालामगोन होनना बुंहरदों एम एस बड' 4K फैदों जोंहा नै हाय आब' होनहरदों हाय आगै थेंक इउ आगै आंनि सिमाव फैनायनि थाखाय दिपालि बर' जेरेमिया आं गाबोन बेक खालामगोन दे नोंनिखौ होनना बुंहरदों जोंहा दिपालि आगैया इमान दावराव खालामबाय थायो जेरेमिया राभानिखौ गाबोन खालामगोननो आरोना मनिसा ब्लग एम एस बड' अननानै सापर्ट खालामदो दे होनना बुंहरदों जोंहा मनिसा ब्लग आगै एम एस बड'खौहाय सापर्ट खालामनो खावलायहरदों एम एस बड' 4K लोगो गैयाबा लोगो खालामदो बेलेगाव सलायहैथारला इयाव दावराव खालामबाय थानाङा आरो सरायाबा दलद था मबाइला लाबोथिं आंनो मबाइला लाबो मानो दोनबाय दं इयाव जोंहा एम एस बड' 4Kआ लिंक होनानै होदों आरोना लिंकआव थांनानै नायहैदो भिडिअ आरो कमेन्ट हरना दोनहरदो दलद था जेरावबो थांनाङा होमबानोथ' दलद था ना जना नायबाय था केलाब्रा जुवेल नों आंखौ बेक खालामाखै नामा प्लिज बेक होनना बुंहरदों जोंहा केलाब्राया जुवेलखौहाय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना मिस्टार सोमखोर आं ओंखाम जागासिनो आब' र' होनना दं दे आगै ओंखाम जादोंना दे जाबाय था एम एस बड' 4K जोंहा लिंक हरबावदो अननानै लिंकआव थांनानै चेक खालामना नायदो एन मोसाहारि ब्लगखौबो खालामबाय होनहरदों जों बसुमतारिया नोजोर फैदों जोंहा आब'नि फिसाखौ नायनि दे फिसा माने फिसालाया बाहेराव थांलायबाय दसेनो खारथिंबाय दं आरोना जोंहा नोजोर आगै मिस्टार सोमखोर आंनाव जाय फैयो रिटार्न मोनगोन कमेन्ट हर होनना बुंहरदों जोंहा नैथिं गेलेबाय दं खारथिंबाय दं नै फिसालाया जेबो नङा इथिं फैनाय मा दुस्थुखा
Hai Emma. Hai. मा खबर? मा खबर? Tapi saya. Dusto. Tapi saya. मिस्टार सोमखोर आं जाबाय थां माबा गेलेदो थां गेलेदो थां जुवेल बसुमतारी खालामबाय केलाब्रा होनना बुंहरदों जोंहा बुलु थाना मानो बुलु थाया मिस एम एस बड'फरके मनिसा आब' सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों जोंहा एम एस बड'फरकेया केलाब्रा एम एस बड' आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक होनना बुंहरदों केलाब्राया एम एस बड'खौ सापर्ट खालामबायनो आरोना बेक खालामहरनो थाखाय खावलायहरदों एम एस बड' 4K आं हामा इदि होनना थां सेन मोसाहारि थेंक इउ जुवेल बसुमतारी आं गाबोन खालामगोन दे नेना था आं मोनथामजों सापर्ट खालामगोन होनना बुंहरदों जोंहा एन मोसाहारिया जुवेल बसुमतारी मिस्टार सोमखोर होनना बुंहरदों बेखौ बिसि नाङा मोजांसिनो ओइ नै केकआ थाम्फै बाजोब्बाय जाहैदो थाम्फै बाजोब्बाय जुवेल बसुमतारी मिस्टार सोमखोर होनदों ओमफ्राय सोरां एसटि फैबाय जोंहा हाया बसना होनदों हाया गैसना मा खबर थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दिपालि बर' नोजोर आगै नोंखौ सापर्ट खालामना होदो दे सरि आंखौ सापर्ट खालामना होदो दे आंबो खालामगोन दे नोंनिखौ होनना बुंहरदों जोंहा दिपालि आगैया नोजोरखौहाय सापर्ट खालामना होनो थाखाय खावलायहरदों आरोना गावबो खालामगोन होनना बुंहरदों मनिसा ब्लग थेंक्स एम एस बड' आंबो खालामबाय होनना बुंहरदों सोरां एस टि मा खबर होनना सोंहरदों आंहा दायो मोजां दंथ'यो आगै नोंहालाय मा खबर मनिका बर' एन मोसाहारि सापर्ट खालामबाय आं नोंखौ बेक खालामदो होनना बुंहरदों बिक्रम बर' दे आंबो खालामगोन दे होनना बुंहरदों जोंहा बिक्रम बर'निखौबो जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो सोरां एस टि एन मोसाहारि आगै नों आंजों लोगो दंना गैलिया होनना सोंहरदों एस कमेडि मजा होनहरदों जोंहा एस कमेडि आइसे थेंक इउ स माच एस कमेडि मर लाइफ स्ट्रिम मर आहारबा बे आरो जोंहा एस कमेडिजोंबो सापर्ट जानो हागोन जा सापर्ट गैया मनिसा ब्लग सोरबा गोदान दंबा फेन जाबावदो दे होनना बुंहरदों जोंहा सोर गोदान दङ होननानै सापर्ट खालामलायदो नोंसोरो नोजोर सापर्ट खालामलायदो दे आंबो बर'सोखा जोंहा नोजोर आगैयाबो बर'सोखा आरोना सापर्ट खालामना होदो जा गोदान सापर्ट गैया बिक्रम बर' मा खबर होनदों जोंहा मोजां आरोना बिक्रम आगैया मा खबर नोंहालाय मा खबर नोजोर आब' होनहरदों जोंहा नोजोर आगैखौ जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो जुवेल बसुमतारी हाय होनहरदों जोंहा हेल' जुवेल मा खबर ओमफ्राय दिपालि आगैया थांबाय नामा थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहरफिनदो बिक्रम बर' सोरबा गोदान दंबा फेन जाबावदो दे होनना बुंहरदों जोंहा सोर गोदान दङ अननानै सापर्ट खालामदो सोरां एस टि जुवेल प्लिज बेक होनना बुंहरदों जोंहा सोरां एस टिया जुवेलखौहाय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना मनिसा ब्लग नोजोर आगै अननानै फेन जादो दे होनना बुंहरदों जोंहा मनिसा ब्लग बिक्रम बर' दे फेन जादो जोंहा नोजोरखौबो बिक्रमखौबो फेन जानो थाखाय खावलायहरदों आरोना मनिसा आगैया सोरां एस टि हाय बिक्रम आगै दे सापर्ट खालामदो अननानै आंबो खालामगोन जोंहा सोरां एस टिया बिक्रमखौहाय सापर्ट खालामना खावलायहरदों आरोना बेक खालामगोन होननानै ओमफ्राय बिक्रम बर' जुवेल प्लिज बेक होनना ओंखाम जाबाय नामा फेन होनना सोंहरदों जोंहा सोरां एस टि ओंखाम जाबायना जायाखै सोंहरदों आरोना जोंहाथ' जाखांबाय ओमफ्राय आगैया जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो सोरां एस टि मनिसा होनना बुंहरदों जोंहा मनिसाया थांबायना थाङाखै बिक्रम बर' जुवेल इउ आइ लाभ लाइक होनना बुंहरदों जोंहा बिक्रमा जुवेलखौहाय आइ लाभ इउ लाइक होनना बुंहरदों मनिसा ब्लग बिक्रम आगै नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे नोंबो खालामदो होनना बुंहरदों जोंहा मनिसा ब्लगआ सोरां एस टि अन होनना बुंहरदों बिक्रम बर' मनिसा हाय हेल' माइ लाभ इउ होनना बुंहरदों जोंहा बिक्रम बर'आ मनिसाखौहाय हेल' माइ लाभ इउ होनना बुंहरदों मनिसा बर' सोरां फेन होनना बुंहरदों बिक्रम बर' अन
बिक्रम सोरां फेन होनना बुंहरदों। एन मोसाहारि गैया आगै सोरां SD फ्रेन्ड खालामदो आं गाबोन लोगो खालामगोन दे आगै होनना बुंहरदों। जोंहा एन मोसाहारि आगैनाव सोरां आगैयाहाय फ्रेन्ड गैयानो आरोना खालामना होदो। बिक्रम बर' I love you have होनना होनहरदों जोंहा। मनिसा ब्लग सोरां फेन ओंखाम जाबाय नामा होनना सोंहरदों जोंहा। सोरां आगैखौहाय ओंखाम जाबाय जायाखै सोंहरदों मनिसा गैया। सोरां SD संबाय दङ संबायनो जोंहाथ' संथ'वाखैनो आरोना दायो संनोसै 11ता जाबाथाय आंबो 11तासिमल' थानोसै ओंखाम संहैनोसै ओमफ्राय ओंखाम सानजौफु जाबाय नालाय ना सोरहाबा सोरहाबा संबायानोबा। सोरां SD फेन होनहरदों। सोरां SD बिक्रम आगै आं खालामबाय नोंबो खालामदो होनना बुंहरदों। मनिसा ब्लग मा ओंख्रि संदों सोरां फेन होनना बुंहरदों। मा ओंख्रि संखोथाय सोरां आगैलाहा खोन्थाहरदो आरो ना मा ओंख्रि संदो बेदर दंना गैया। मनिसा ब्लग फरायखांबाय आं। बिक्रम फेन होनना बुंहरदों जोंहा। बिक्रम आगैजों जा सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो। मनिसा ब्लग बिक्रम आगै नोंबो हरफिनदो। जोंहा मनिसा ब्लगा बिक्रमखौहाय बेक खालामफिननो खावलायहरदों आरोना। सोरां SD एन आगै नों खालामग्रो आं खालामगोन गाबोन नों आंनि लाइफआवबो फैब्ला लोगो मोनगोन सना होनना बुंहरदों जोंहा। सोरां SDया एन आगैखौहाय खालामग्रोनो थाखाय खावलायहरदों आरोना ओमफ्राय गावनि लाइफआवबो थांब्लाथाय लोगो मोनगोन होनना बुंहरदों। सोरां SD बिन फ्राय आरो दालि फेन जोंहा बिन फ्राय आरो दालिनो आरोना सोरां SDया। एन मोसाहारि ब्लग लाइक होबाय फ्रेन्ड होनना बुंदों। थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय एन मोसाहारि आगै। ओमफ्राय सोरबाफोर लाइक होआखैब्ला अननानै लाइक होदो आरोना। बिक्रम बर' आब'आ फैला होनना बुंहरदों जोंहा। आवबो फैला ना मा होनहरदों आवबो फैला बुजियाखै आरोना आगै बिक्रम। लाइक होनाय फ्रेन्ड हेलौ होनहरदों जोंहा। लाइक होनाय फ्रेन्डखौ हेलौ होनहरदों एन मोसाहारिखौ आरोना। केलाब्रा बिक्रम आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक। जोंहा केलाब्रा गैया बिक्रमनिखौ सापर्ट खालामबायनो आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों। बेक खालामना होदो। एन मोसाहारि सोरां SD जागोन दे होनना बुंहरदों जोंहा एन मोसाहारिया। मनिसा ब्लग एन मोसाहारि नों आंजों फेन जाबायना होनना सोंहरदों जोंहा। एन मोसाहारिया मनिसाया एन मोसाहारिखौ फेन जाबायना जायाखै सोंहरदों आरोना। सोरां SD बिराम आगै आंखौबो खालाम दे। बिराम ना बिक्रम? बिक्रम आगै आंखौबो खालाम दे।